हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जय बर' हारिनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। स' लोगोफोर आं नोंथांमोन दिनै बेबायदि मोनसे सुपार हिर'नि नंगुबै जाथायनि सोमोन्दै खिन्थागोन, माने नंगुबै जाथाय रियेल स्ट'रि बे सासे सुपार हिर' नोंथांमोना मिथिगोन आं मानो बेखौ सुपार हिर' बुंदों आरो जों फिल्मफोरावसो मुभिफोरावसो गोबां सुपार हिर'नि जों स्ट'रिफोर नायो नाथाय बे रियेल स्ट'रि लोगोफोर आरो बेजों लोगोसे जोंनिया गोबां गोमोथाव सोमोनांथाव खोथाफोर हाबनानै दं दिनैनि भिडिअ'आवबो। स' नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायजोब। बेखिनिखौनो बुंनानै भिडिअ'खौ जागायनायनि सिगां नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोफोर। नोंथांमोना साबस्क्राइब खालामाबा सोरथो साबस्क्राइब खालामनो बेखौनो बुंबाय थायो आङो। नोंसोर बर' राव बुजिग्रा बर'फोरानो बर' बायदि बर' इउटिउबारफोरखौ सापर्ट खालामाबा सोरथो सापर्ट खालामो लोगोफोर। बेनिखायनो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअ'खौ जागायनोसै। फेक्ट नाम्बार 7। सल' नोंथांमोनाबो बयबो बुंनाय खोनाय जानांगौ बा बुङोबो बा फोथायोबो बे मोसौ बलदफोरा माने गोजा गाब नुयोब्ला गोजा गाबनि गस्लाफोर गानोब्ला खाथियाव दाथां बे होसोगोन बिदि बुंनाय बा बिदि जों फोथायोबो। नाथाय बे खोथाया थार नङा लोगोफोर। बे भुला माने नायबिजिरनायाव मोननाय जादों बेफोरखौ बिसोरनि खर'खौ नायबिजिरनायाव बिसोर भुलफोरा बिदि ग्रिन आरो रेड कालारनि ब्लाइन्डसो जायो बिसोर, माने गोजा आरो ग्रिन कालारखौ बिसोर सिनायनो हाया आरो बिसोरो गोजा कालारखौ ओरैनो बिदि दिन्थिनाय जायो जोंना, मानोकि बे ट्रेडिसनेलि गोदोनिफ्रायनो सोलिबोखाबाय कि गोजा गाबनि बिदि हि नुनानै माने सि बिदि सोमावनानै होयोब्ला बिसोरो रागा जोङो आरो होसोयो। नाथाय बे मोसौ बलदा माने बुला बे जायखिजाया गाबनि सि नोंसोर बिदि सोमावना हो बे रागा जोंखागोन, बेनिफ्राय बे होसोखागोन। स' बेखौ नायबिजिरनायाव मोननाय जादों आरो बेनि ब्रेना बिदि माबा मुभमेन्ट जानाय बिदि सि नुबानो बेनि ब्रेना रागा जोंखायोनो, माने बेनि ब्रेननि स्ट्राक्चारानो बिदिनोखा नायबिजिरनायाव बिदि मोननाय जादों लोगोफोर। स' बे गोजा गाबनि नुबासो होसोयो बे खोथाया जोंना नंखाय। फेक्ट नाम्बार 6। स' लोगोफोर पाकिस्तानाव बेबायदि मोनसे बिफां दं जाय बिफाङानो चैन खानानै एरेस्ट खालामजानाय आरो बे जाथाया नंगुबै लोगोफोर रियेल आरो बेयो 1899 मायथाइयाव जादोंमोन जेब्ला जेम्स कुइन मुंनि सासे ब्रिटिश अफिसारा माने जौ लोंखांनानै थाबायलांगासिनो दंमोन आरो बे थाबायलांनाय समाव बे बिफांनि मुङा बेनियन ट्रि, बेखौ बे बिफाङा नैबेबायदि, बेखौ बर'आव मा होनो आं मिथिला, नोंथांमोना मिथिगौबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहर। स' बे बिफांखौ बे गावनिथिं थाबायबोबाय थानाय बा बिदि मावबाय थानाय नुनो मोन्दोंमोन, बेनिखायनो बेखौ एरेस्ट खालामनो होयो आरो ब्रिटिशनि रुल नालाय बिथांमोना जि बुङो बेनो जाखायोमोन। स' बे बिफाङा बिदिसो एरेस्ट खालामजादोंमोन लोगोफोर, थारैनो गोमोथाव। फेक्ट नाम्बार 5। लोगोफोर 1976 मायथाइयाव आर्मेनियाननि सासे सुइमारा मोनसे खारनाय बादायलायनायाव बाहागो लादोंमोन, 20 किल'मिटारनि मोनसे खारनाय बादायलायनाय माराथनफोर बायदि। स' बेहाय बे खारगासिनो दंमोन आरो देरहाथारनोसैमोन, माने जोबथियाव सहैबायमोन। बेनिफ्राय बेयावनो बे बास खुन्दायनाय बिदि क्रेश जानाय मोनसे साउन्ड खोनानो मोनो खाथियावनो। स' बे जायगायाव थांनानै नायहैब्ला बे नुनानै मोनो गंसे बासआ ब्रिजनिफ्राय बे दै सिङाव गोलैलांबाय आरो बिथाङा जेबो सानालासिनो डाइरेक्ट बे दैयाव बारसोमलांबाय आरो बे समाव जिर' भिजिबिलिटिमोन, माने जेबो नुना मोना, फुरा खुवा गोजा, जोबोद थान्दा। आर्मेनियान हादोरा रासियानि खाथियावनो जोबोद गुसु जाखायो बे हादोराव, जोबोद फिसा हादोर बे। स' बेहाय बे जेबो नुवाबाबो जोबोद गुसुबाबो बे दैयाव डाइरेक्ट बारसोमलांबाय। बेनिफ्राय बे 33 फुट दैनि सिङाव थांनानै बे मानसिफोरखौ बासनि ग्लासफोरखौ सिफायनानै गावनि आथिंजोंनो बे मानसिफोरखौ दिहुनबाय बे दै सिंनिफ्राय। बेनिफ्राय बे बासाव थानाय सासेबो मानसिफोरखौ थैनो होआखिसै आरो बे बासाव बेसेबां सुबुं दंमोन नोंथांमोना मिथिगौना? 92। आरो बिथाङा बिदि बासायनायावनो गावनि देहाखौसो जोबोद खहा खालामनानै लाबाय, माने दैयाबो जोबोद गुसु, बेहाय बारसोमबाथ' खहा जाखागोनानो गुसु नांनानै, माने लोमजानाय मानाय। स' बिदिनो बिथाङा हस्पिटालाव 45 सान थानांदोंमोन बिदि बासायनायनि उनाव। आरो बेल' नङा लोगोफोर, 1985 मायथाइयाव बिथांनि बिल्डिंनि खाथियावनो गुबुन मोनसे बिल्डिंआव अर खामगासिनो दंमोन आरो बिथाङा बेखौ नुनानै 1 सेकेन्डबो 2 सेकेन्डबो सानाखै, डाइरेक्ट बे खारलाङो आरो बे अर खामनाय बिल्डिंआव बे हाबहैयो आरो बेहाय नांथानानै थानाय सुबुंफोरखौ बे बासायो आरो बेहायबो बे गासिखौबो बासायदोंमोन आरो बेहायबो बिथाङा गावनि देहाखौसो जोबोद खहा खालामनानै लादोंमोन, माहायबा खामजादोंमोन, माहायबा इन्जियर्ड जादोंमोन आरो बेनि थाखायनो बिथाङा बे समावबो गोबां सान हस्पिटालाव थानांगौ जादोंमोन। आरो लोगोफोर बिथाङा 11 टाइम्स वर्ल्ड रेकर्ड हल्डार आरो 17 टाइम्स वर्ल्ड चेम्पियनबो। अब्ला नोंथांमोना मा सानो, बे थारैनो सुपार हिर'ना? आंथ' सानो लोगोफोर बे थारैनो सुपार हिर' जोंना। स' नोंथांमोना बेनि थाखाय खेबसे लाइकथ' खालामना गालांदो भिडिअखौ, आंनि थाखाय नङाब्लाबो बेनि थाखाय। फेक्ट नाम्बार 4। स' लोगोफोर इण्डियानि जा आइजोफोर दं बे आइजोफोरा जोबोद जोंना नुसैना बेलेग जोंनि बर'फोरावसो बारा थाया, नाथाय बिदि जोबोद सनाफोर गानफबनानै लानाय बेहाय मालाफोर
स' बिदि इण्डियानि आइजोफोरनियाव गासै बुहुमनि सना रुफानि 17%आनो इण्डियानि आइजोफोरनियाव थायोनो आइजोफोरनावल' हौवाफोरनिखौथ' बाद दोनथ' बेनिफ्राय बेयो US माने इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिका सुइजारलेण्ड आरो जार्मानिनि जा रिजार्भ बेफोर हादरफोरनि जा रिजार्भ सना रुफा बेजोंनो बे इण्डियानि आइजोफोरनि थानाय सना रुफाया समान लोगोफोर फैक्ट नाम्बार 3 लोगोफोर इण्डियानि कटिलवालायाव लुंगी भुयान मुंनि सासे सुबुङा बिदि फोथारसिम दै लाबोनो थाखाय मोनसे हाजोनिफ्राय 3 किल'मिटारनि बिदि दैसाखौनो होनजायो दैसा बायदि माने मोनसे जाम्फै बे जावदोंमोन फोथारसिम हाजोनिफ्राय 3 किल'मिटारनि आरो बिथाङा फोरमायदों बेखौ जावनायाव गासै 30 बोसोर सम लादोंमोननो लोगोफोर थारैनो गोमोथाव फैक्ट नाम्बार 2 नोंथांमोना बिदि रेस नुखाबाय जानांगौ जों फर्मुला 1 आरो बिदि कारफोरनि रेसिं आरो बेहाय नोंथांमोना नायोब्ला नुनानै मोनगोन बेहाय मोनसे टीम थाखायो साखाफोरखौ थाब थाबैनो सोलायना हरबाय माने रेसनि गेजेरावनो साखाफोरखौ सोलायो जायफोरा नायाखै नोंथांमोना मिथिनानै ला माने बिदि रेस सोलिबाय थानाय समावनो मोनसे टीम थाखायो जायफोर बिदि कमप्लिट खालामनाय बिदि गारिफोरनि साखाखौ थाबैनो सोलायनानै हरो आरो बेखौ पिट स्टप होनना मिथिनाय जायो आरो बेदिनो मोनसे वर्ल्ड रेकर्ड दं बेखौ माने थाबसिनै सोलायनो हानाय आरो बे वर्ल्ड रेकर्डआ बानायजादोंमोन 2019 मायथाइयाव ब्रिटिश ग्रेन्ड प्रिक्स मोनसे कम्पिटिशनाव आरो बेहाय बिसोरो साखा सोलायनायाव बे मोनब्रै साखाखौ सोलायनायाव मात्र 1.92 सेकेन्ड लादोंमोन लोगोफोर डाइरेक्ट सोलायखाबायबो गोमोथावना लोगोफोर फैक्ट नाम्बार 1 स' लोगोफोर जोंना प्रडाक्टनि प्रडाक्ट माने जायखिजाया गस्लायानो जा जुथायानो जा बा जायखिजाया प्रडाक्ट बेनि क्वालिटिखौ जोंनिया दामजों माने प्राइसजों लोगोसे रुजुयो प्राइसआ बुरजाबा दामा बुरजाबा बे बेसेना बुरजाबा बे प्रडाक्टनि क्वालिटियाबो मोजां नाथाय नायबिजिरनायाव जोंना मोननाय जादों बिदि नङा लोगोफोर बे जोंना साननायजोंसो जायो माने दाम खमनि मोनसे प्रडाक्टआबो साबसिन क्वालिटिनि जानो हागौ दाम गोसानि प्रडाक्टनिफ्राय स' लोगोफोर बेनि थाखायनो जोंना गोबां मोजां क्वालिटिनि गस्ला बा जायखिजाया प्रडाक्टआनो जा बेफोर जोंना आन्डार रेटेड जानानै थालाङो मानोना जों ब्रेन्डनिखौल' नायो आरो ब्रेन्ड होनोब्लाथ' दामा बुरजा जाखायो बेनिफ्राय क्वालिटिया जि जायो बेखौबो मिथिला ब्रेन्डनि होनबा क्वालिटिया मोजां सानखाबाय नाथाय बेदि क्वालिटिनिख्रुइबो साबसिन क्वालिटि जोबोद माने मोजांसिन बेनिफ्राय साबसिन खम दामावनो मोननो हागौ नाथाय बेफोरखौ इगनर खालामैनो बिदि आन्डार रेटेड जानानै थालाङो बेफोर प्रडाक्टआ स' नोंथांमोनाबो एबारनिफ्राय शपिं खालामोब्ला क्वालिटिखौसो नाय बेसेनखौ दा नाय खम फैसायावनो नोंथांमोना मोजां क्वालिटि मोननो हागौ स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनिल'मोन भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक खालामदो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नोंथांमोननि सेराव बिदिनो आङो गोमोथाव सोमोनांथाव खोथाफोरनि सायाव भिडिअस लानानै फैबाय थायो आरो गाबोन नोंथांमोननि सेराव फिन बिदि गोदान भिडिअ लानानै फैलायगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर जय बर' हारिनि